बे माबा बुङामा बोसोर गोदाननि दिनै शुक्रबार दिनाव नै बय रायजो राजाया गाजा गोमजा जोमना फैनानै बय रायजोआबो नै बिहु बर'नि न' बैसागो बोथोर गोदान बोसोरावहा रंजानाय बाजानाय जौ सेरेब लोंनाय मानसिनि न'खर न'खर एसे थयस' सानस'है बयबो न'खराव थांफाफाबिनो सम गैयैखाय दिनै बे गोदान बोसोराव बयनि न'खरखौ एसे जों गाग्लिथिनानै एसे जों रंजानाय बाजानाय मोसानायखौ बय रायजोआबो बयबो रायजोआ ज' ओंखारजानायदों आरो गासैबो नै ज' जाजाय बेवहाय मोसानो हमदों गोदान बोसोराव नोंथांमोना नुगासिनो दङ कसारिपारा गामि जोंनि गामि भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि कसारिपारा गामि जोङो आरो नैया आङो मैयानिफ्राय जोंहा बेबायदि न'खर न'खर हाबनाय हाबाफारिया जादोंमोन नाथाय आङो मैया हाबनो मोनासै सम मोनैलाय आं गावगायनि न'खरावबो हाबखांलांबाय रायजोफोरा आङो मैया बेबायदि भिडिअ खालामनो हायाखिसै समनि आंखालाव मुखुब जिउ आं आगोलावबो बुंबाय थाखादों आंहा पार्सनेलि जोबोर मुखुबखा बिजि लाइफनि थाखायनो आं मैया हास्लाबासै आरो दिनैबो बे न'खरजों न'ब्रैयानो जाफैबाय न'थाम गाखांना फैबाय आं ब्रैथि न'खरावसो आङो आगान होफैदों नै आं थामथि मोनथाम न'आव आङो आगान हैनो हायाखिसै समनि आंखालनि थाखाय दा नैया बिहु बर'नि न'आव दङ गिबि न'खर आं हाबजेनना मोनबाय बिहु बर'नि न'आव जोंनि कसारिपारा गामिनि आरो न'थामाव आं मोनस्लाबहैयासै नायबाय थादो नोंथांमोना बिहु बर'नि न'आव हाबखांनानै आरो गुबुन न'खरसो थांलायनोसै नायलायदो दासो आङो दिन्थिहांबाय जोबजासिम नायबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना बोरै मोसादों सोर मा रोजाबदों मेथाइफोरखौ खोनासंब्लानो जाबाय जोबोर मोजां मेथाइ दङ नै दा आङो प्रदीप बर'नि न'आव फैदों रायजो राजाफ्राबो बिसिनाव फैबाय नोंथांमोना नायबाय था रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ आङो गिबिनिफ्राय थानो हायासै मैयाबो आरो गिबि समाव आं भिडिअ दिखांनो हायाखैमोन समनि आंखालाव आं जाय गावगायनि खामानिखौ गारना आं खालामनो हायासै दिनैसो खालामनो मोनबाय न'खरसेनाव खालामबाय आरो न'थामसेनाव हाबबाय आरो दा नैया प्रदीप बर'नि न'आव फैदों बेलाय बेयाव नोंथांमोना रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ नैया आंनि उन आं फैग्रोना थाबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं बेखौनो दिन्थिनो सानदों जे बेवहाय ओरैबायदि मोजां बैसागो मेथाइ खनगोन जाय मेथाइफोरा आंखौ उन्दैनिफ्रायनो बोदोर खालामदों आंनि गोसो गोरबोआव हाबना दं आरो बेखौ गोजोर आं अरायसम मानसिनि सेराव लाबोनो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामदों जाहाथे बे मेथाइफोरखौ आङो इयुनसिम बैसागुआव खेबसेल' सुबिदा मोनो बे मेथाइखौ खोनानो नाथाय बे भिडिअखौ खालामब्ला खनले आङो खोनानो थाखाय सुबिदा मोनगोन अराय समनि थाखाय गोजोर जाना थागोन बेफोर मेथाइआ ओंखायनो आं बे भिडिअखौ खालामदों नायबाय थाब्लानो जाबाय मेथाइफोरखौ खोनासंजोबनो मोनगोन नोंथांमोना नाथाय आं मोनसे बाथ्राखौ गिबियावनो फोरमायग्रोना लानाया मोजां जागोन गाहाय मेथाइ खनगिरि गामिनि आंनि आमाय जायो मिस्टार पवन कुमार बसुमतारिया दा फैथ'वाखै थारमाने एसे गोजान नालाय जोंनिया गामिया साहा आरो खोला एकदम जोबथारनाय खोला न'आव थांदोंमोन जिहेथु एसे गोजानखाय फैथ'वाखै दसे उनाव नुनो मोनगोन दा गैयैलाय बेबायदिनो सलायथ'बाय खाम सिफुंजोंनो ओंखायनो आं जा बाथ्राखौ बुंदों मेथाइनि बाथ्रा बे मेथाइखौ नोंथांमोना खोनासंनो हाथ'नाय नङा जेब्ला बे आंनि आमाय पवन कुमार बसुमतारिया खनगोन अब्ला नोंथांमोना खोनानो मोनगोन बैसागो मेथाइ जाय मेथाइनि थाखाय आं जोबोर गोसो गुदुं आं सेबखांनो आंनि भिडिअ खालामनो थाखाय आं बोदोर जाना दङ बे सुबिदाखौ मोननानै दिनै आङो लामायाव खोमानो सानाखै नोंथांमोना नायब्लानो जाबाय नैया गामिनि गोथारै सानै बन्धुराम बसुमतारि आरो আহিराम स्वर्गियारि नोंथांमोना नुगासिनो दङ गोथारै जोंनि कसारिपारा गामिनि आरो नैया मेथाइ खनदोंब्लाबो जाय मेथाइनि थाखाय आङो थांखि लाना बे भिडिअखौ खालामनो सानदों बे मेथाइफोरखौ आं दा खोनासंथ'नो हायैनि जाहोनखौ आं खोन्थाखाबाय मेथाइ रोजाबगिरि गाहाय मेथाइ रोजाबगिरिया दा फैथ'वाखै ओंखायनो बेबायदिनो नोंथांमोना दसे नायथ'दो आरो आंनि थांखियानो जाबाय
बे मेथाइफोरखौ आङो सेबखांनानै दोननो आं जोबोर गोसो गुदुं उन्दैनिफ्राय आंनि गोसोखौ मोनदांना हमदांनो हानाय माने आंनि गोसोआव नांनाय बेफोर मेथाइखौ आङो दिनै गले गले खोनासंनो सुबिदा मोना बोसोराव खेबसेल' बेबो थांनाय बोसोराव 2020 मायथाइयाव कर'ना भाइरासनि थाखाय बेफोर मेथाइखौ जों खोनानोनो मोनासै जिहेतु बोसोराव खेबसेल'सो रंजानाय जाखायो खाम सिफुं लानानै ओंखायनो बे सुबिदाखौ आं एबार खेबसे मोननायलाय आङो भिडिअखौ खालामदों नोंथांमोनाबो नायबाय थाब्लानो जाबाय आरो दा दसे जानाय सोलिगासिनो दङ नैया आरो जानायजों लोगोसे जौ लोंनाया सोलिखागोन जोंनि बर'नि हारिमु बे दङ इयुनसिमबो थागोन जानो हागौ नेमखान्थिया एसे सोलाय सोल' जानो हानाय लोंनाय जानायफोरा आवगायनिख्रुइ गोबां बर'आ सुद्रायबाय आवगायनि बायदि नंलिया जास्ट जों नेमखिनिखौल' लाखिदों बयबो जौ लोङाखै बेवहाय जाय गोसो बे लोंदों बिनि गेजेराव आंबो कापसे लोंनो गोसो जादों नोंथांमोन आं दिन्थिगोन नायबाय थाब्लानो जाबाय गरम जिहेतु जोबोर सान्दुं गोसा जौ कापसे लोंनानै गोसोखौ एसे थाजिम खालामनानै आं आरो फिन भिडिअखौ खालामबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नाथाय बर'आ बै जों बिजाबाव फरायनाय बायदि ओंखामनि आखाइ बेदरनि आलि जौनि फुख्रि बे सोदोबा दा सोलिलिया बर' माहारियाव बे गैलिया होनना सानब्लाबो गोरोन्थि जाया मानोना बहुद सोलायबाय जोंनि हारिया ओंखामनि आखाइ बेदरनि आलि जौनि फुख्रि बे सोदोबा जोंनि बर'नि थाखाय गैलिया बे सोरनियावबाबो दाजाथों बे गाज्रि हुदा जिहेतु जोंनियाव गैथ'लिया किन्तु जास्ट हारिमु हिसाबै बेबो जोंनियाव एसे नांना दङ जौआ ओंखायनो एसे जौखौ लोंनानै जाहाथे गोसोखौ थाजिम मोननानै रेजें जानानै रोजाबनो लुगैयो मोसानो लुगैयो आरो लाजिनाया एसे खमिनायनि थाखाय बेखौ बाहायदों बे जेबो गाज्रि बाथ्रा नङा आंनि थाखाय आरो ओंखायनो आंबो कापसे लोंनोसै नोंथांमोना नायदो नै कापसे लोंनि आंबो नोंथांमोननो बुंबाय आरो नोंथांमोनखौ बुंनो थाङाखै नोंथांमोनाबो जौ लोंनांगोन होनना बुंनो नागिराखै आङो जास्ट कापसे लोंदों नोंथांमोनाबो बैसागोनि रंजा
जौखौ कापसे लोंबा जेबो नङा जौखौ लोंनांगौ नाथाय जौजों लोंजानोल'सो नाङा ओंखायनो आंबो कापसे लोंबाय एसे गोजोन होनो थाखाय रंजानो थाखाय आरो बे जेबो गाज्रि बाथ्रा जानांगोन आं सानाखै जौ कापसे लोंदों नोंथांमोनाबो लों नाथाय जौखौ जौजों लोंजानो नाङा बे अरायसम सोलिखाबाय थानाय नियम गोथारै सानैखौ मान बावदों नैया गय फाथै लाना खुलुमदों न'नि बिगोमाजो माने न'खरनि जायखिजाया सासेया बे मानखौ बावब्लानो जायो आरो नैया गाहाय गोथारै आरो लेङाइ सानैबो दङ बेवहाय नोंथांमोना नुगासिनो दङ सानैखौबो मान बावबाय आरो बे नियम खान्थिखौ जिहेतु न'खरफ्रोमाबो बेखौ खालामखायो आरो बेनिफ्राय आंनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामलिया बेखौ आं सेथि खोन्दो होनना बुंबाय नैथि खोन्दोआव नाय नोंथांमोना गाहाय रोजाबगिरि बिथां आंनि आमाय पवन कुमार बसुमतारीया रोजाबनाय मेथाइफोरखौ आं नोंथांमोननो खोनाहोनो नैथि खोन्दोआव थारैनो नायब्लानो जाबाय आं सेथि खोन्दोखौ बारा गोबाव खालामलिया बांद्राय गोलावब्ला नोंथांमोना नायनो बागोन आंनि भिडिअखौ ओंखायनो दासिम 11 मिनिट 20 सेकेन्ड जाबाय जिहेतु आं बारा गोलाव खालामालासे आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'लायनो सानबाय मिजिंथिबाय नोंथांमोना आंनि नैथि खोन्दोखौ नायलायगोन आरो बेवहाय मोजां मोजां बैसागो मेथाइफोरखौ खोनानो मोनगोन ओंखायनो बैसागो बोथोर बे 2021आ बयनियाबो मोजां सोलिथों जेबो बेराम आजार दाजाथों रंजा खुसियै थानो मोनथों आलो गोजोन फैथों खैदां खैफोदा थांथों होननानै आङो आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों साबायखर